गिबियावनो राइजिं बड'लेण्ड खौरां साफ्रोमबो नायगिरिफोरखौ गिबियावनो बरायदों। नंगौ, नैबे समाव आं दङ हासरा हालामनि नैबे फारामाव, सुम फारामाव। बे फारामाव दिनै सा 11 जन मुंख्लंफोरनि जे मार्टियार्स डे फालिनो थाखाय थाम-थिम जानायखौ जों नुनो मोनदों। बिथांमोना साननैनि मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनो लानायखौबो जोंनि सिगाङाव फोरमायदों। आरो बिथांमोना दिनै सानसेनि हाबाफारियाव दिनै बुलुर बादायलायनाय आरो फुं आरो मोनाबिलि मोना बे मोननैयावबो बुलुर बादायलायनायखौ लानाय जादों होननानै जोंनो फोरमायदों। बे समाव खुंफुं आफादनिफ्राय जोंनि सिगाङाव मा फोरमायगोन बेखौ जों राइजिं बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों मिथिहोनो नाजागोन। गिबियावनो नोंथांखौ बरायबाय। नोंथांमोना दिनै माखासे बुलुर बादायलायनायफोरखौ जों खुंफुंनायखौ नुदों। बे समाव नोंथाङा मा बुंनो सानो? गिबियावनो राइजिं बड'लेण्ड नायगिरि बिथांमोननिसिम साबायखर बावहरबाय। आरो लोगोसे गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदिनो जोङो देग्लायबो साननैनि हाबाफारिजों जोङो 24थि मुंख्लं सान सा 11 बिएलटि मुंख्लं सानखौ जों फालिनो होननानै आखायाव लादों। थिग बेबायदिनो दिनै 10 डिसेम्बराव जोंहा हाबाफारि बायदियै जोंहा भलिबल कम्पिटिसन दङ, डे नाइट। फार्स्ट प्राइज 25,000 विथ ट्रफि आरो नैथि प्राइजआ जोंहा 15,000 लोगोसे गंसे ट्रफि। जोंहा भलिबला सोलिगासिनो। बेनिफ्राय गाबोन जोंहा फुंनि 8 रिंगानिफ्राय फ्लेग हस्टिं लोगोसे मुंख्लं मांखरसालियाव जोङो बिबार बावगोन। आरो लोगोसे 12टा बाजियाव जोंहा अपेन सेसन लानाय जादों। बे अपेन सेसनाव जोङो जोंनि बिपिएफ दोलोनि मानगोनां प्रेसिडेन्ट हाग्रामा महिलारि सार आरो बिटिसिनि बारग' चिफ बिथांखौ जोङो चिफ गेस्ट हिसाबै हांख्रायनानै लेंहरदों। बेजोंनो लोगोसे जोङो गुबुन गुबुन बिबानाव थानाय जोंनि पार्टि लेभेलनि, सेन्ट्रेल डिस्ट्रिक्ट आरो ब्लक लेभेलनि गासैबो बिबानगिरिफोरखौ जोङो हांख्रायहरदों। आरो थिग मोनाबिलिनि 6 रिंगा जानाय लोगो लोगोनो जोंहा हारिमु मोनाबिलिया जागोन। बेवहाय गुबुन गुबुन बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जोङो लेंहरनाय जादों। आरो सा 11 जन बिथांमोना दे मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि जिउ जारिमिननि बागै फंनैसो फोरमायना होनो हागोन? जों मिथिनायाव 2000 सननि 11 डिसेम्बर खालि सा 11 बिएलटि मुंख्लं जालांबाय बिथांमोना सुथुरनि आखायाव थैलांदों होननानै जों मिथिदों। बिथांमोनखौ जोङो सिबिनाया जोंनि दायित्व आरो कर्तब्य। जों आरो बेखौ फालिलांबाय थागोन। बिथांमोना जे थैलांबाय जोंनि बर' हारिनि थाखाय आलादा बड'लेण्ड सोमावसारनायाव बारसोमनानै बिथांमोना अबथिरायै जिउ बावलांबाय। बिथांमोनखौ जोङो अरायबो सिबियो आरो मान होबाय थागोन। दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ गाहाय आलासिनि बा बेखेवगिरि आलासि महरै सोरखौ मोननो हादोंमोन? जोंहा 10 रिंगानिफ्रायनो बुलुर बादायनाय दङमोन। बेवहाय बेखेवगिरि हिसाबै जोंनिनो सालबारि हालामनि समाज सिबियारि लोगोसे सालबारि डिस्ट्रिक्ट बिपिएफनि भाइस प्रेसिडेन्ट नकुल चन्द्र बर' बिथांखौ जोङो हांख्रायनाय जादोंमोन। बे लेखायै बिथाङा बुलुर बादायलायनाय हाबाफारिखौ बेखेवनानै मोजाङै मोजां होलांबाय। बेनि थाखाय बिथांखौबो जोङो साबायखर बावहरदों आरसिइनिफ्राय। दिनैनि बे बुलुर बादायलायनाया मोनबैसे टिमनि गेजेराव जादों? दाथ' जों मिथिनायाव भलिबला कम्पिटिसना सोलिबाय दङ। जों मिथिनायाव खमैबो 12तासो मथा मथि भलिबल टिम जानानै दङ। आरो दा जिहेथु जोंहा सोलिबायबो दंखायो, जे फाइनाल हरहालागै जागोन नालाय डे नाइट, बे हिसाबै सोलिबाय थागोन। जोङो साब कमिटि स्पर्टस कमिटि जोंहा दानानै होखादों, बिथांमोना सालायबाय थागोन। नोंगौ, बिथांमोना सा 11 जन थैनाय सुबुंफोरनि मांखुरसालियाव हाबाफारि खुंफुंनो लानाय हाबाफारिनि सोमोन्दै आरो दिनैनि बे बुलुर बादायलायनाय हाबाफारिनि सोमोन्दै माखासे मानि बाथ्राखौ जोंनो खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायबाय। बे खौरांखौ राइजिं बड'लेण्ड खौराङाव फोसावनो मोननानै जोबोर गोजोननाय मोनदों। जाहाथे इयुन समावबो जेन बिथांमोना बेफोरबायदि हाबाफारिखौ फालिलांबाय थानो हायो, बेखौ मिजिंथिनानै दिनैनि बे फोरमायफिननो गोनां खौरांखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।